मोखाङा बन हाफा बादिखा रायजो राजाफोर मोजाङै नाय बेखौ अरखावनि मोखाङा माबा अमा हाखुवा बादि नुखाय सावसबगा এই আমাৰ হাৰ্টথ্ৰব জুবিন দাক নি পেলাই সি টানি আজুৰি শেষ কৰি মাৰিলে যেনেকৈ ছিংগাপুৰলৈ নিছেলি তেনেকৈ ঘূৰাই লাগে এতিয়া আমাক জুবিন দাক दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बर' आइजोफ्रा बर' महिलाफ्रा इउपिपिएलनि हेंथायै आखायाव हासिब लायै लायै होसिग्राव प्रमद बर' गो बेक इउपिपिएल गो बेक बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों। फारसेथिं गहपुराव थानाय बर' आइजोफ्रा दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै इउपिपिएलनि हेंथायै आरो फंसे बाथ्रा बुंबावदोंसो गहपुराव थानाय बर' आइजोफ्रा प्रमद बर'आथ' सिखावसो हरनि समावसो बिथाङा केम्पिं खालामफैनो मोनो नैबेबायदि बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोन्दों। दा लोगोफोर दिनैनि भिडिअ गोबां रिमिक्स दिनै जुबिन दाया बोरै थैखो जोंहा आसामनि टप सिंगार आरो वर्ल्डआवनो सिनाय मोनजानाय जोंहा जुबिन दा बिथाङा बोरै थैनो मोनखो बिनि बिसय आसामाव थानाय गासै रायजो राजाफ्रा खुद्रि सारदों। स' रायजोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअ रिमिक्स भिडिअ नुनो मोनगोन अब्ला रायजोफोर बैफोर भिडिअ क्लिपखौ आङो स्टेप बाय स्टेप होलांबाय स' नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांदो आरो खोनासंलांदो। जोङोथ' नांगालनो होनो नागिरदों गोदोनिफ्रायनो नांगालावनो होग्राखा आरो दाबो नांगालावनो होगोन जोङो ट्रेक्टरफोराव होआ आरो ट्रेक्टरखौ ओरैनो मोजां मोनखाया जोङो आरो प्रमद बर'खौथ' ओरैनो थगायसुलाखा मानसिफोरखौ बिदि होगोन फैसा होगोन लामा बानायना होगोन होनो बानायना होआ आरो जोंखौबो बिदिनो फुस्लायगासिनो दं मोनायावहाय मिटिं जाहैयो जों गामियावहाय सानफ्रोमबो मोनायावल' मिटिं जायो 7टा 8टाबासो मिटिं जायो ओमफ्राय 9टा 8टा जोंहाथ' खामानि थायो 8टा 9टायाव जोंथ' मोनायाव माने मिटिं खालामनाय माने बे सिखावसो जोंथ' मोनानि मिटिङाव थाङा दाखालिबो नेयैनो थांदों आरो लिंनायखाय गामिनि रायजोफ्रा लिंनायखाय जोङो 7टा 6:30 होननायावहाय 8टायानो जाहैदों आरो नेयैनो 8टा जाबाय 8टा जानायनि उनावहाय बिदि एफा हरसिम नेनांगौबा बे सिखावसो मा दरखारै बिसोरो 8टा हरावहाय फैनांगौ मिटिं खालामनो माबा ट्रेक्टर पार्टिफ्रा प्रमद बर'नि माबाफ्रा लोगोफ्रा थाङो आरो दा ट्रेक्टर पार्टिजों लोगोसे आरो सोरबाफोर पार्टि फैबावदों नामा लोगोसे फैनायालाय दाखालि दाम्पार पार्टि फैदोंमोन बेथ' सानावनो फैदों बेखौथ' जों मोजां मोनदों सानाव फैनांगौ मोनायाव फैनाङा आरो बेनोसै आंनि भटखौथ' होनांगोन मानो होनना बुंबा जोंना दा गहपुर हालामाव बिटिआर सफैबाय नालाय जोङो नांगोलखौनो मोजां मोनो आरो नांगोलाव रायजोफोरा जेरै होदों बिदिनो होनोसै बेखौनो होननानै दोनथ'नाय जाबाय। हाग्रामा सारनो होगोन जोङो हाग्रामाखौ मानि थाखाय मोजां मोनो मोजां मोनो रायजोनि खामानि मावनो थाखाय इउपिपिएलआबो नोंसिनियाव बिसायख'थि फोसावगासिनो दङ बेखौ मानो मोजां मोना प्रमद सारखौ थगायसुलाखाय मोखाङा बन हाफा बादिखा रायजो राजाफोर मोजाङै नाय बेखौ अरखावनि मोखाङा माबा अमा हाखुवा बादि नुखाय सावसबगा बादि रायजो राजाफोर मोजाङै नाय बिनि बबावबा माब्लाबा बासन होफैब्ला बेखौ दिनै बे खब शास्त्र मिथिया रामायण महाभारतखौ मिथिया गोदोनि নৰ্থ ইষ্ট ফেষ্টিভেল হা এই শ্যামকানু মহন্ত বোলাটোক অতি সোনকালে তাক তদন্ত কৰক ফেষ্টিভেল পাতি টকা মাৰি এই আমাৰ হাৰ্টথ্ৰব জুবিন দাক নি পেলাই সি টানি আজুৰি শেষ কৰি মাৰিলে যেনেকৈ ছিংগাপুৰলৈ নিছেলি তেনেকৈ ঘূৰাই লাগে এতিয়া আমাক জুবিন দাক হা চালা টকা মাৰি ফেষ্টিভেল পাতি পেলাই তহঁতে সেইখন সুৰক্ষা দিব নোৱাৰিলি হা মানুহজনক সেইখন সুৰক্ষা দিব নোৱাৰিলি জানিব লাগিছিলে যে এজন বাৰে ডক্টৰে তেখেতক ৰেষ্টত থাকিবলৈ দিয়া কথা কয় তেওঁ এজন হাৰ্টৰ পেচেণ্ট তাৰ পাছতো এই ভয়ানক খেলবোৰলৈ আগবঢ়াই দিলি কিয় তহঁতে সেইটো তদন্ত কৰক অতি সোনকালে এই মহন্ত বোলাটোক অতি সোনকালে গ্ৰেপ্তাৰ কৰি তদন্ত কৰক। সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলা ছাৰৰ নেতৃত্বত যেতিয়া বিপিএফ দলে এইবাৰ কিন্তু চৰকাৰ গঠন কৰাটো নিশ্চিত হৈ আছে সেইকাৰণে মই ভাবিলোঁ গতিকে যোনে চৰকাৰ গঠন কৰিব তাত আমি থাকিবই লাগিব আৰু বহুতেতো মোক কৈছিলে ইণ্ডিপেণ্ডেণ্ট হৈ উঠক গতিকে আজি এইটো এটা বিটিআৰখন এটা সৰু চৰকাৰ
ফাণ্ডবিলাকো কম থাকে ইয়াত ইণ্ডিপেণ্ডেণ্ট কেণ্ডিডেট যিটো লাভ নাই আৰু তেনেকুৱা মই খৰচাও বহন কৰিব নোৱাৰোঁ সেইকাৰণে মই সিদ্ধান্ত ল'লোঁ মই ইণ্ডিপেণ্ডেণ্ট কেণ্ডিডেটৰ কথাটো মই বাদ দি কিনে মই মানে চালোঁ গতিকে আমি মুকলিভাৱে মই আজিও মই MCLA হৈ আছোঁ গতিকে মই MCLA হিচাপে ৰাইজক লৈ আমি আমাৰ অলৰেডি আমাৰ হাগ্ৰামা মহিলা ছাৰৰ আমাৰ BPF দলৰ পৰা আমাৰ আগৰ ex-CM বঞ্জাৰ দৈমাৰী প্ৰাৰ্থিত্ব দিছে গতিকে মই আজি BPF দলত যোগদান নকৰিলেও কিন্তু আজিৰ পৰা মই এজন BPF দলৰ এজন সক্ৰিয় কৰ্মী হিচাপে মই আজিৰ পৰা মই কাম কৰি যাম মই যোৱাকালি পদত্যাগ পত্ৰ দি দিলোঁ গতিকে মোৰ এতিয়া UPPL দলৰ লগত তেনেকুৱা মোৰ কোনো সম্পৰ্ক নাথাকিব अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारै नुखाबाय खोनाखाबाय बुजिजोब्बाय नङा होनब्ला जुबिन दाया बोरै थैनो मोनखो बिनि सायाव गासै आसामाव थानाय रायजो राजाफ्रा खुद्रिसारदों आसामाव थायोब्ला जुबिन दाखौ ओरैबायदि रैखा खालामोमोन जे सरकारनि मानसिफ्राबो आरो रायजो राजाफ्राबो नाथाय बै फेस्टिभेलाव लांनानै बिथांखौ मानो रैखाथि होनो हायासै बिनि बागै सोंथि खालामदों लोगोसे जोंहा बर' आइजोफ्रा UPPLनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना थारैनो खोनानानै बुजिजोब्बाय दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब